जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो बिपिएफआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेन'बा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों इउपिपिएलआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावखादोंमोन नालाय बिपिएफआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखेलगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो बिपिएफआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेन'बा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों इउपिपिएलआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावखादोंमोन नालाय बिपिएफआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखेलगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय जों गोदोनिफ्रायनो बिपिएफआव थाबोदोंमोन माने खाम्फासारा गोदो बिपिएफआवमोन नालाय दा खाम्फासारा थांबाय दा जोंबो बेखायनो जोंनि गामिया मोजां मोननानै बे सारजोंनो थांफागोन जेन'बा सुबिदा मावलांथों होननानै जोंबो हेफाजाब होबाय थानाय बायदि जोंबो दा जाफानाय जाबाय खाम्फासारजों इउपिपिएलआव हाबनाय जाबाय आरोखि खाम्फासारजों बे खाम्फासारा जोंनाव गोदोबो मावखादोंमोन नालाय बिपिएफआव दा जों बेजों थांफानाय जानोसै आरोखि एखेलगेयैनो जोंबो मावफानाय मदद होफानाय সকলোকে আমার নমস্কার জি আজি খাম্পাসর আহি মানে আমার সন্মান জনাইলে ইয়ার আমি ইয়ার মিলনপুরের পৰা কৈ আছো মানে আগত কোনটো দলত আছিল আপোনালোক আগত আমি বিপিএ দলত আছিলো ইয়াতে আজি মানে খাম্পাসৰ আহিছে ইয়াৰ কাৰণে মানে খাম্পাসৰ ইউপিপিএলত দিছে না ইয়াৰ কাৰণে মানে আমিও খাম্পাসৰ যতে যাব ইয়াতে আমিও তাতে যাম পাছে পাছে